हेलौ लोगोफोर हेलौ दे सोर फैदों लोगोफोर कमेन्ट हरदोलाय आमलेसरय आंनि मोनफ्रोम हाङाव नोंनि मुं गुड इभिनिं लाइक डान लेटना दा स' थेंक इउ निलबियाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय फार्स्ट टाइम मा खबर लेटन ब्र माथो रुम सोलायदों सोलायखांबाय ओमफ्राय लेटना नै ओरैसै आंहा दासो मैया हरनिफ्राय मबाइल फन अन खालामदों बिजिथार होमबा मा खालामदों दालाय जाखांबाय ओमफ्राय लेटन ब्र दे माथो जिर'सो जानानै दं थांबायसो नामासै
खामिना थाब श' जाफैयाखै दै नै सोलाखांबाय आरो ओंखाम जादों आथिया मा ओंख्रि मानो गाबोरखो लेथ'नालाय ओमफ्राय मा खामेन्टस नुला नामानो खामेन्टआ नै दासो गोबावजों श' जाफैदों बोलो बा गोसोसो खांगासिनोमोन आं होनदो आरो ओंखाम संना जाना दं होनदों आरो मा ओंख्रि जाखो लेथन जोंहा बोलो बा होनो रोङा ना JDM आ स' थेंक इउ JDM बि अफिसियेल आंनि एलबियाव नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय मा जाखो जायाखै जेबो खामेन्टआसो एसे लेट फैदों आरो ना आयौ मासे गरम थैगोनहाय सयथिबो जोंहा आव मनजित ब्र कि खबर अके हेल' स' थेंक इउ मनजित ब्र आंनि एलबियाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय मा गोसोखांखो दिनैलाय इमान गोबावनि उनावलाय मा खबर मनजित ब्र रागासो मा दंखायोमोन आं नोंखौ आंनाव फैथारा होननानै गावनावबा सम थाङो होननानै मनजित ब्र गोजोननाय मोनबाय मनजित आदा आंनि एलबियाव फैनायनि थाखाय स' थेंक इउ जाखांबाय नामा ओमफ्राय जोंहा मनजित ब्र'आ अके होनदों आरोना ओमफ्राय जोंहा जेदिया मा होनखो आइ लाभ इउ बुं दिनैसो फैनो हानायनि आदसा अके आइ लाभ इउ ओमफ्राय जोंहा मनजितआ होनदों आरोना मा ओंख्रि जाखो मनजित आदा ओमफ्राय जेदिमालाय ओंखाम जाखांना जायाखै लेथन आदा मा ओंख्रि जाखो होनदोंमोन खोन्थाहरासै माथो ओमफ्राय है लाव आरो आलुसो ए है लाव आलु आरोसो ए दे गोथावआनो जोंहा मनजितआ मा होनखो आं मैयाबो दंमोन खामेन्ट हराखै माथो नों आदा मैया आं मैया दसेल' होजांदों बारा गोबावखौनो होआखै आं जोंहा ओमफ्राय लाइक होनांगौ ना होनाङानो आयु बिदिसो दे गोसोब्ला होदो अनोब्ला होदो अनाबा दा होदो मनजित ब्र लाइक लागाव लाइक लेथन ब्र आं दासो जानो नागिरदों सना आदसा मा ओंख्रि लेथन आदालाय मा गाबबाय थाखो ओमफ्राय जोंहा मनजित आदाया लास्ट टाइम 12नि उनसिन दंमोन आदसा नंगौ आरो आं 12थासिम होआखैना दसेल'सो होदों 11:30 ना मासांबाल'सो 11:30 जाबावाखै खोमा लाइक डान स' थेंक इउ लाइक होनायनि थाखाय जोंहा मनजित आदा ओमफ्राय लेथना जोंहा मानखो दुखु जादों आं ओंखाम संना जानो नांदों हिन्जावलाबो लोगोसेला होमबानो संना जानो गगोन जोंहा जेदिया मानखो नोंखौनो अना जाबाय लुथ्रु फुथ्रुखौनो आइस लुथ्रु फुथ्रुबासो अनो नामा ओमफ्राय जोंहा भिडिअ दाननायसिम दंमोन आदसा भिडिअ दाननायसिम दंमोन आरोना अके गोजोननाय थाबाय दे जोंहा जेदिया मानखो MMB दुखिया मोनहा बोरै बिमानो मिथियाहाय फैला बिसोर आंनाव दाना ओमफ्राय जोंहा मनुपुरि सिख्लाफोरा दिनै न'आव थांदों बालफोरा ओंखायनो संनानै जानांबाय नामा सानफ्रामबो मालायनि सा मोनजाबाय थाबाय लेथन दे बोलो हो खामेन्टफ्रा लोगोफोर मा ओंख्रि जाखो मनजित आदा माथो खिथाहरासैबो औब्रा जालायथारदों मैया नाहि एलबिखौ आपल'डखौ दाननायसिम दंमोन दे होनदों दे जागोन दे दहायनो बुजिखाबाय मनजित आदा लेथनालाय मानो गाबबाय थाखो लेथन नै दानाबा
मा जाखो गोसो बायबाय आरो मनुफ्रि सिख्लाफोर थांनायखाय लेथन मन्जित दादाया अके ना ओमफ्राय अके मन्जित ब्र ओंख्रिखौथ' खोन्थाहरथारा लेथना होनदों आरो नंमारगौसो गाबमारदोंसो मनुफ्रि सिख्लाफोर थांनायखाय गाबोननो फैफिनगोन आरो बे गोजाननि नंखायानदां आं अनमोन खामेन्टल' खालामाखै खामेन्ट खालामबा मोजां नाङो आमोखाया फैदों इदि आरो गोसोआव सानो आरो खामेन्ट फैयाबाथ' आरो मिन्थियाना सोर फैनाय फैयि बिनिखायनो मेन आइडिजों दिनै अन माबा आइडिजों मैया आइडिजोंसो फैनायमोन नामा मन्जिदादा ना मा जाखो ओमफ्राय माबार हर होनदों आरो माखौ मा हरनो जेदि ओमफ्राय जोंहा आंखौ सहाय होग्रा गैया दिनैनो संना जानायखौनो बायो नोङो आलसिया मादा लेथन फिशिंगार मारक हाय बिबारी हाय सो थैंक यू फिशिंगार मारक जी मेरी लाइव स्ट्रीम में आने के लिए थैंक यू सो मच कैसे हो सांमा पांटे चैनल 5 लाइक ओके सो थैंक यू सांमा पांटे चैनल मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए थैंक यू सो मच और लाइक देने के लिए कैसे हो ब्रो कहाँ से हो सालनांग सांमा ब्लॉग हाय सोना हाय सोना जी हाय कैसी हो सालनांग जी सो थैंक यू मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए कैसे हो खाना पीना हो गया क्या सालनांग जी सभी लाइक करिए और कमेंट करता रहिए ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करिए सभी लेथन बाग्लारिया मानखो बायोलां सयथिबोनो जानायखौ बाया संनायखौ बायो लेथन नोंथां जोंहा मन्जिदा मा होनखो आदाया लेथनाबो बावबाय आंखौनो जानो बावखोना माखोथाय मिथियाला आङो सोंलाय लेथन बाग्लारि बावबाय नामा मन्जिदा दाखौ हनै गाहायाव दंथारो मालाबा दुगाथार जाथारोहाय बे लेथनाबो राव होनो नागिरा सालनां लाइक सो थैंक यू सालनां जी लाइक देने के लिए सो थैंक यू जोंहा दिङा आगै फैदों बाजै माथो सापर्ट खालामाखैनो आं नोंखौ माबा खालामहरखानाय ना दाखालिनो लोगो जाहरदों दा दाखालिनो नों आंनाव फैखालिनो जाखादों आङो दिङा र' नायनां एलाय नाय नै दिङा कामेन्ट हरनायखौ नुवाखै नोङो बे सर्ट भिडिअ आं नायनानै कामेन्ट हरदोंमोन खोमाथ' होमबा बै नैबे लं भिडिअखौ होआखैमोन नोङो 2 मिनिटनि 16 सेकेन्डखौ दिङा आगै फोथायनो बायो आरोना नोंसोरो आंखौ होनो आरो सालनां सांमा बोला है सालनां जी सब्जी क्या है जेदि मा जाखो नोंहालाय हाथाय हरलाबायखो जेदिया आंनि कामेन्ट नायाना दे नायदोंथ' मानो नाया जानांगौ सालनां न' होनदों आरोना सालनां जी न' क्या हुआ है ये नै ओरैसै मन्जित आं सिनाय मोनाखै ऐसे सांमा पांडे चैनल ने क्या बोला गारो अंगा वो मैडम गारो मुझे नहीं आता सांमा पांडे चैनल ब्रो जी आप लोग हिंदी से बात करिए ठीक है दिङा आगैया होनदों आरोना ओमफ्राय जोंहा लेथन बाग्लारिया अन होनदों मन्जित आदाया दिङा ब्र मा जाखो दे अल आसामाव गिदिंबाय था अके होनदों आरो गाबोन आइडि हर बाजै जिउ सना दिङा ब्र आंना आइडि गैयालै दिङा आगै आगोललाय मोननै खुलिलाबायना दंलाबायोमोन बेफोरो माबासो सालायला आङो ओमफ्राय जोंहा लेथन बाग्लारिया मानखो दिङा फंबाय दुखु जादों आं ओरैसैनो जोंहा जेदिया मानखो बोरो आं मा बुङामोन होनदों आरो दहायनो होनदोंथ' आङो दहायनो रिटार्न होदोंथ' बेलेगजों बिजि दंमोनदां खोनायाखै ओंखायनो जोंहा जेदिया मानखो आंनि गोदान चेनेल बयखौबो बरायबाय होनदों आरो नै जोंहा दिङा ब्लग आगैया गोदान चेनेलसोनो गासिबो सापर्ट खालामलायदो ओमफ्राय जोंहा सालनां सांमा ब्लग क्या बोला एम क्या बोला है ये ब्रोजी
साललां ओ बोला है और जेडि ने क्या बोला लेथ'ना दे आं नों आंनि एलबिआव फैयाना नों होनदों आरो जेडि नोङो थाङो लेथ'ननियाव लेथ'ना जोंहा गाबलायबाय नै दिङा सेकेन्डसो जालायबाय नामा लेथ'नालाय गाबनायनि ओमफ्राय जोंहा जेडिया मा होनखो एमएमबिनि नाम्बार हर बुंदां होनदों आरो र' सुमिता सालथे मोन मा खबरलै होनदों आरो सुमिताखौ गोजोननाय थाबाय आंनि एलबिआव फैनायनि थाखाय स' थेंक इउ र' दे खारथ'नाङा जेडि लाखिबाय दा रावबो खारनाङा दे नामफोरखौबो मा लिरो बावोहाय आं हरबायमोन आङो जेडि नै दाना आंना खामिनानो उल्थासो जाबाय सिनायनाय नंलासोदां आङो र' फार्स्टनिफ्राय फैबावनो आङो बिदिनो जायो माबाबाथाय मेब्रे माब्रा बिदिबाथाय सिनायला आङो खामिनखौ बिदिसो जानांगौ आंना हरबायमोन आङो जेडि ओमफ्राय जोंहा सुमिता गैया औखौ फरायबाय गोजोननाय थाबाय सुमिता गैया आंनि एलबिआव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओंखाम जाखांबाय नामा सुमिता गै ओमफ्राय सांमा पान्टे चैनल ने क्या बोला हम हिंदी मालूम नहीं अच्छा ओके थोड़ा थोड़ा बोलिए सांमा जी थोड़ा ठीक है ओमफ्राय जोंहा सालिमोन मा खबरलै होनदों सुमिता गैया ओमफ्राय जोंहा जेडिया मा होनखो लेथन दैनियाव आं थांफोरमारदों थांमा मा होनखो बेलाय थांमा फोरमान दंनो थाङा मा फोरमान दं आं नुफेराखैनो माथो जोंहा जेडिया मा होनखो 10 लाइक दानाबो होनदों आरो गोजोननाय थाबाय सुमिता गै लाइक होनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा जेडिया थेंक इउ र' जावहरनां मनजिता जोंहा मोनखो आदाया दिङा बहा खारखो होनदों आरो दिङाया थाथेरखाया मनजिता दा जायगायाव थाथेरखाया बियो ओइहाय बारलाय दानो दसे थानानै आरो फैफिनलायगोन बियो ओमफ्राय सुमित सना कल खालामलाय होनदों आरो ना आर बड' सिख्लाया सोर जाखो बेबा एयार बड' सिख्लायाबा सुमिताखौ कल खालामनांगौनो होनो एयार बड' सिख्लाखौ दे कमेन्ट खालामदो लोगोफोर आयु माथो गैलानो माब्रैल'सै जोंहा सुमिता एयार नों हट होनदों आरो सोर जाखो एयाराबा गार्लफ्रेन्ड जाखो ना मा जाखो सुमिता गै खारजोब्बाय लेथनाबो खारबाय जेडियाबो खारबाय मनजिदानियाबो खारबाय दां माला दिङायाथ' खारखायो दसेखौनो थाथेरखाया दिङा गैया जोंहा एयार बड' सिख्लाया मानखो बिजि खालामदोंना नों आंनि नाम्बारखौ होनदों आरो बिजि खालाममारदों नामा खोन्थाहरद' हनै सरि दै एयार होनहरदों जोंहा सुमिता बिजि खालाममारदों नामासै होमबालाय मा सरि जाखो होनदों जोंहा एयारा ओमफ्राय आब' होनहरदों जोंहा सुमिता गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड आरो ना मा जाखो आंहाथ' मिथिया सालनां ने क्या बोला खाना खाया पापे क्या सब्जी अच्छा मैं खाना खा लिया है आज दाल आलू और टोमेटो मैगी
मिक्सर है सालनांग ब्रो जी, आप क्या सब्जी खाया है बोलिए? आप मुझे सपोर्ट किया ना नहीं किया सांमा पांडे चैनल जी? नों कल खालाम होनदों जोंहा इयारा ओमफ्राय अके इयार होनदों सुमिता गैया आब' आं बिनि गार्लफ्रेन्ड आंखौसो बुरबेक बानायबाय नामाथाय? जोंहा नङालै आब' होनहरदों आरोना। हसाना मिसा जाखो? ओमफ्राय जोंहा नोंगौ आब' आं बिनि गार्लफ्रेन्ड आं बारा मोजां सिनाया आरोना मानसि मोखांफोरखौ नुवाखै नालाय मोजांनो ओमफ्राय जायखिजाया नामफोरखौल' एसे गोसोआव दं आरो। आयौ रावबो गैला माथो नोंसोर सानैल'सै गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड सानैल'थारसै माथो। दे जेबो नङा गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डबाबो नोंनि नङा आब' आंनि नङा आब' मार्टिननि गार्लफ्रेन्डसो आब' नै मार्टिनखौ माथो जि गोबाव जाबाय नुथारासै। ओमफ्राय जोंहा इयारा मा होनखो सुमित दा आंनि बोराइ आब' बैसागुआव सुमितआ आंनि बोराइ आब' सुमितआ आंनि बोराइ आब' आदसा बैसागुआव हाबा जासिगोन जोंबोनो लेंहरगोना लेंहराहाय जोंखौबा? हा नंखायना नंगौसै? थैदो नाबा होनदों आरो नंमारगौदां ना सुमित आगै? नोंगौ आब' लिंहरगोन दे आब' होनदों आरो दे जागोन दे। आंखौ हमनो हायासै। मानसि गैया मा गैया टेन्टजों खारो नै कामेन्ट फैया मा फैया। जोंहा सुमित आगैया मिनिहरबाय आरोना थगायदों खोमा आंखौ सुमित आगैया इयारासो हुसा होनबाय नामा आंखौ इयार सिख्लाया बड'आ। दे सानैबो थगायबा थगायदो आंखौ उनाव मिथिसिगोन आं लासैनो। थगायदोंसो आब' नोंखौ इयारा होनदों आरो आदसा इयाराथ' सिख्लासो जाखोना ना इयार राइडआव अफिसियेलसो नामासै? दे उनाव मिथिगोन आङो थगायबाबो थगायाबाबो। बुंना लानो लाजिदों आब' बियो नै नंमारगौ नामाहाय इयार बड' सिख्ला? आनंद बिहारी मोबाइल चार्ज नहीं मेरा अभी अच्छा ओके कोई बात नहीं चार्ज लगा के ऑन करिए। सो थैंक यू आनंद बिहारी जी मेरी लाइव स्ट्रीम में आने के लिए थैंक यू सो मच। कैसे हो और खाना पीना हुआ कि नहीं हुआ क्या कर रहा है अभी बोलिए। और सुमिता मा होनखो जोंहा इयारा सिख्लासो आब' नंगौ आरो आनंद बिहारी ने क्या बोला लाइक डन बिहारी ओके सो थैंक यू बिहारी जी लाइक डन करने के लिए सो थैंक यू। सांमा पांडे चैनल ने क्या बोला आपको सपोर्ट सपादा 12 मंग हो गया पाबे। रुको मैं आपको देखती हूँ सांमा जी ठीक है हाँ देख लीजिए सांमा पांडे चैनल जी मैं भी आपसे ऑल है ठीक है देखा ना। जोंहा जेदिया फैगासिनो एम एम बि आदसा
लेंहरलायनांगौ आरो गाव गावनि एलबियावबा थ्रोद थ्रोद हाबनानै थाहैयो आङो ओमफ्राय आंनियावबा फैनो बायो गाहेन उवालफ्रा उखन्दाफ्रा जोंहा सुमितआ लाजियोसो होनदों आरो लाजिसोयो होनदों आरो एयार नंगौ आरो जोंहा आनन्द बिहारी ने क्या बोला ओके मैं ठीक है अच्छा ठीक होना चाहिए आनन्द जी यारा जोंहा मा होनखो हाबाबो जासिगोन जों आब' बैसागुआव फै दे जागोन दे मा जाहोगोन जोंहा जेदिया मा होनखो खुलुमबायलै आनन्द बिगारि सालथे होनो बिहारिसो पागल मेगन गैया नामा नोङो जेदि ओमफ्राय जोंहा यारा मा होनखो मा ओंख्रि जाखो आब'नो दिनै ओंख्रियानो ओंखामखौनो जायाखै आं मेगिसो जादों मेगि माबा माबि संलाबायनानै लाइक दान बिबारि होनदों आयै गिथिका रानि गोजोननाय थाबाय आंनि एलबियाव फैनायनि थाखाय स' थेंक इउ गिथिका रानि लाइक दान होनदों आरो गोजोननाय थाबाय दे लाइक होनायनि थाखाय आरो आंनि एलबियाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय उन्दुवाखै नों दाबो आनन्द बिहारी ने क्या बोला JDMB जिगारी बोला है आपको जाने जिगारी सुमिदा गैया मानखो JDM ब्र इयारखौ नों लादोलै होनदों आरो लादो लायोबालाय सांमा ने क्या बोला देखा अच्छा ऑल है ब्रादार ठीक है जोंहा नेहा फैदों गोजोननाय थाबाय नेहा एलबियाव फैनायनि थाखाय स' थेंक इउ एलबि होनायाव कामेन्ट फैया जानायखाय दानफिन खनथाम जादोंमोन लास्टनि खनसेयाव हारसिंनो दानलांदों आच्छा ओमफ्राय माबा नेहा बुंलांबाय था दे ओमफ्राय जोंहा नेहा मानखो बिबारि गैया नागिरबाबो मोनाखै दहाय फिसाजोनि एलबि होनायावसो जादों खोमा औ आंबो होखांनायनि उनाव हाबहैदोंमोन फिसाजोखौ होनाय नुदोंथ' आरो आङो ना उन्दै मानसि एलबि होनायखायसो माबा फैबाय ना मा जाखो बिबारि गैया बेखौ फरायबाय आं दे ओमफ्राय जोंहा आनाना नेहाजि होनना मिनिहरदों आरोना ओमफ्राय जोंहा गिथिकाया उन्दुनो ओंखारबाय आंखौ एथ' लेट नोंना एलबियाना आयो बिदिसो जालायबाय गिथिका जागोन दे नों उन्दुनो ओंखारबायबा उन्दुहैदो थां गिथिका रानि ओमफ्राय जोंहा जेदिया मा होनखो माहायबासो दंहैयोमोन गारिया हासुदै जोबना दंमोननो आच्छा बेरायसुला नालाय मानसियाबो थाव जोबगोनथ' आरो ओमफ्राय जोंहा जेदिया मा होनखो गिथिका सना आइ लाभ इउ बिमा होनहरदों आरोना बरिया गिथिका लागाव ओमफ्राय जोंहा यारा मा होनखो सुमित नों बुजिनो र' नों जानला मानला मालायखौ लालाबायनो हायाना नोंथ' आरो ओमफ्राय गिथिकाया मा होनखो JDM आइ लाभ इउ टु होनहरबाय आरो दे दांखावबाय था ओमफ्राय जोंहा सांमा ने क्या बोला बर' आं मानि गार' आंना बोला आंगा बोला थोड़ा सेम होता है सांमा ब्रदर जी लेकिन मुझे समझ भी नहीं आता थोड़ा सा भी सो सॉरी ब्रदर जी जोंहा नेहाया मानखो कामेन्ट थाङाखै नामा आंनानो फैदों नुगासिनो माथो आं नेहा सुमिता गैया मानखो गिथिका आबै मा खबर होनदों ओमफ्राय गिथिका रानिया मानखो जोंहा सुमित आबौ मोजां नोंहालाय माब्रै होनहरदों आरोना विशाल ब्लॉग हाय विशाल हाय सो थैंक यू मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए विशाल जी कैसे हो गिथियै मा मिनिखो आनंद बिहारी ने क्या बोला नेहा जिखा चैनल गया खत्म बाय होसा हो गया सही में जामारबाय नामा नेहा ना मा जाखो नेहाया मा होनखो भिडिअ हगार जायो एलबिल' होजाया जाहानोबा मारै जाखो ओमफ्राय जोंहा हाथरखि आगै फैदों बाजै जिउ होनदों आरोना स' थेंक इउ दिङा आगै आंनि एलबियाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय स' थेंक इउ ओमफ्राय जोंहा सुबिदा गैया मानखो आंना बागुरुम्बा आबै गिथिका होनदों आरो ओमफ्राय जोंहा जेदिया मानखो गिथिकाया आंखौ सिनायालै मालाय माराम खायो नों आरो माराम जाबाय होनबा नोङो गाहेन उवालफ्रा जेदि जोंहा गिथिया मानखो JDMB बिदि नङा मा होनदों आरो बिदि नङा मा गावसो होनग्रोदोंना गिथि ओमफ्राय जोंहा आनन्द बिहारिया क्या बोला वाह निहा नहीं वो निहा नहीं तो क्या है गिथि रानिया मिनिहरबाय जोंहा मा ओंख्रि जाखो गिथिका कमेंट करो गाइस कौन है कमेंट करो कमेंट करता रहिए इतना लेटली कमेंट करता है आप लोग
आनंद मिश्रा ने क्या बोला? आनंद मिश्रा ना, आनंद बिहारी, उसका चैनल मेरे पास है अभी। अच्छा, सही में कुछ भी मत करना, होशियार। विशाल ब्लॉगा मन का जोंहा हाय हाय होनदों। विशाल जी हाय हाय कमेन्ट लिखा करो यार। जेदिया जोंहा मोनखौ गिथिका आंखौ गारना दाथां, सोरबा हेंथा होब्ला लाना खारगोन गिथिकाव। जादों दे, दालि फान्थाव बाथोनसोमोन ए, गोथावानो दे, दालि फान्थावबाबो गोथावानो गिथिका। ओमफ्राय जोंहा विशाला हाय होनदों आरोना, विशाल हाय हाय बोलता रहेगा। सुमित ब्लगा गैया मानखो जेडि एमबिए ब्र नोंना मेजेम गोनां गार्लफ्रेन्डआ गिथिकायानो नामा ब्र होनदों आरो। औ बेनो गिथिकायानो। ओमफ्राय जोंहा विशालने हाय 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 बोला है, गिथिकाया मिनिबाय आरोना। विशाला ब्लॉग 11, अच्छा सो थैंक यू 11 लाइक डन करने के लिए। 11 ये लिखा है क्या? हाई है बोला है क्या? सो थैंक यू विशाल जी हाई हाई बोलने के लिए। ओमफ्राय गिथिकाया जोंहा सुमित होनना मिनिहरबाय, विशालनि हाय बोला है। ओमफ्राय जोंहा सुमितआ मानखो एयार थांबाय नामा होनदों आरो। जानो नों लाखिनो रोङासै। विशाल हाय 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 हेलो। ओमफ्राय आनंद मिश्रा ने क्या बोला? क्यों और वापस नहीं देना बोला नहीं हूँ मैं। अच्छा, आपका आप लोगों का मर्जी है। जोंहा विशाल जी हाय हाय बोल रहा है। ओमफ्राय जेदिया जोंहा मानखो सुमित ब्रो मेजेम होनहरदों आरोना। ओमफ्राय जोंहा लाइक डान दीदी। अच्छा सो थैंक यू लाइक करने के लिए विशाल ब्लॉग जी, सो थैंक यू। दिपालि फैदों जोंहा, हेलो गुड इभिनिं अस्सलाम आलिकुम वालेकुम सालाम। जोंहा दिपालि गोजोननाय थाबाय आंनि हेलो फैनायनि थाखाय। ओमफ्राय जोंहा विशालनि हाय बोला है, विशाल हाय हाय हाय। ओमफ्राय जोंहा मिनानि जोंहा सुमितआ नंगौना जेडिएम ब्र होनदों आरो। ओमफ्राय जोंहा विशालनि हाय बोला है, हाय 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 विशाल हाय हाय। सुमित फाग्ला होनदों होनहरबाय जोंहा गिथिका रानिया। ओमफ्राय सुमितनि हाय बोला है। ओमफ्राय ब्र सुमित होनहरदों जोंहा जेडिया। विशाला जोंहा हाय होनहरबाय, विशाल कुछ कुछ लिखा करो यार, कुछ कुछ होता है होनदों। जेदिया जोंहा मानखो ब्र सुमित होनहरदों। ओमफ्राय विशाला हाय होनहरदों, एयारनि नाम्बार दंखायो आब' होनदों आरो। ओमफ्राय सोंहरदो अबाव दं आगै। दिपालिया मानखो हाय सना डार्लिं आई लाभ यू टू माय जु। अके सेम टू इउ दिपालि बसुमतारी जी। जोंहा विशाला हाय होनहरदों। ओमफ्राय आनंद बिहारी ने क्या बोला? हाँ आज से मैं चलाएगा नेहा का चैनल को। अच्छा मस्त है। आनंद बिहारी ने क्या बोला? साला ठीक है, बाय बाय गुड नाइट ऑल गाइस। अच्छा ओके गुड नाइट आनंद मिश्रा जी, सो थैंक यू। गिथिकाया जोंहा बाय बाय गुड नाइट लाभ इउ अल। अके लाभ इउ टू गिथिका बसुमतारी रानि। अके गुड नाइट बाय बाय। ओमफ्राय जोंहा जेदिया मानखो गिथिका आइ लाभ इउ बुं खनसे होनदों आरोना। बुंनानै थांदो खनसे गिथिका, गोसोफ्रा साय सुग्लाय मोनथोंसै। जोंहा दिपालिया मानखो ओइ गिथिका नों बुरि ना सिख्लालै बुंलायनो। आव गिथिका लागाव। ओमफ्राय जोंहा मानो नांगौ दिपालि नोंनो? ओमफ्राय जोंहा सुमितआ गैया मानखो गिथिका बाजैखौ मेजेम गोनां नुखायो जेडिएम ब्र होनदों आरो। ओमफ्राय जोंहा आनाना क्योंकि मोबाइल चार्ज खत्म मेरा। अच्छा दूसरा का एलबी में 2 घंटा 1.5 घंटा रह सकता है, मेरे एलबी में रह नहीं सकते। गो बैक चले जाओ, कल से मालूम होगा। जेदिया जोंहा मानखो गिथिका आंखौ गालांनोसै होनदों आरो। जेदिया मानो गालांनो नागिरखो गिथिका रानि? बुरिसो गिथिकाया आंनिसोखा होनो जोंहा जेदिया। मानो नांगौ दिपालि दे खोन्थाहर स्रायनो। कमेंट गाइस कमेंट करिए। दिपालि अन होनदों आरोना। दिपालि मा ओंख्रि जाखो? गुड बेबी पापे 90 MB हांगे। अच्छा 90% MB चला गया। ओके सो थैंक यू संगमा पांडे चैनल जी, सो थैंक यू। दिपालि सना होनहरदों जोंहा माबाया सुमित आगै ब्लगा। मिनि हरबाय जोंहा सुमित आगैया।
दिपालि अन जेदिया जोंहा गिथिखाया आं थाबाथाय खारखायो मानो मानो देलाय मा खारनाव जेदि मोदोम फुथारो नामा होमबा नोङो जेदि खारलायनाय अरे बाबा फ्रेंड्स लोग कमेंट करो यार नींद आ रहा है मुझे आनंद मिश्रा ने क्या बोला आज का दिन में मैंने किसी को भी कमेंट नहीं दिया सिर्फ लाइक दे के आया हूँ मैं कमेंट भी दिया हूँ मैं ओके अच्छा ठीक है आपका मर्जी है आनंद मिश्रा जी र' गंसेखौ फनखौ माबा माबि खालामदों आच्छा आं लहा माराम जानाय नालाय लहा माराम जानायखाय खारो नामा गिनानै टेलर डेलुक्स जोंहा सुबिदा गैया मानखो जेदि एमब्रु मानो खारो ना अखन्दा मोनामो नामा होनदों आरो मोनामारो सुबिदा गै ओंखायनो खारमारो थामारा जोंहा भबेन बसुमतारिया गुड इभिनिं होनदों अस्सलाम आलैकुम होनदों आरोना भबेन बसुमतारी वालेकुम सलाम मा खबर ओमफ्राय आनंद बिहारी ने क्या बोला मर्जी बोलने से तो नहीं होगा ना क्योंकि मेरा शरीर को ठीक नहीं है इसलिए ओके नो टेंशन नो प्रॉब्लम ओके आप जा सकती हो आं एसे सोलानो र' मेजेम बरा होनदों आरो मेजेम बराया थांबाय जोंहा आनैसो बिबारि हाग्रा बारि होनदों आरो नोंनालाय हाग्रा गैया नामा आमायसो अबे हाग्रा बारियावलाय आरो गाहेन उवाल जाहैनायमोन नोंलाय गब्र' गाब्रालाय एमएमबि आमायसो गोजोननाय थाबाय दे फैनायनि थाखाय रागासो खोर जोंगासिनोमोन आं नोंखौ सिंनो मा जाहैनायमोन अबेया गब्राहैनायमोन गाहेन मारामखौ लानानै जेदिना मानखो जोंहा फैबाय जोंहा अखन्दाया होनदों आरो अके फैनांगौ दे ओमफ्राय आनंद बिहारी ने क्या बोला मैं तो अच्छा से सोने बोला था लेकिन नहीं जीने कॉल किया तो बात करना पड़ा मुझे अच्छा ठीक है अभी भी बात करिए कॉल भी आता रहता ना आपका और हीरो भी हो गया ना आप सुमित मानो दानखो आगै ओमफ्राय जोंहा सुमिता गैया मिनिबाय आरोना बबेना मानखो ओइ सना आं बिजों फनजों लाइक होना थांबाय बिखौ आं चार्जिं होनोसै आं गंसे हरथागोन दे अके जागोन दे बबेन गोजोननाय थाबाय स' थेंक इउ थोद थाव जोबदों होनदों आरो हसाना मिसा अहायबा सोब्रे हैलाबायबायदां खिजानबा ओमफ्राय जोंहा बबेना मानखो 15 लाइक होबाय दे टाटा बाय बाय अके बबेन अके दालाय बहाय दं एमएमबियालाय आमायसो गाहेन माराम जानायफोर जोंहा आमायसा माबाया दिपालिया मानखो दे आवरायदों आंजों होनदों आरो आवरायदों आंजों आच्छा ओमफ्राय जोङो एमएमबिया जोंहा मानखो मा आंनावलाय हाग्रा बारि थाला बायनोसै हाग्रा थायाबा मानसि जायो जोंहा जेदि माबा होनखो मालाबा सोरनाव थाव सोहैयामोन होनदों आरो सोहैग्रायानो जोब्बाय टाउन सहराव थाग्रा मानसि आरो बेबो गुवाहाटियावसो जेडिएम ओमफ्राय जोंहा आनंद बिहारी ने क्या बोला अच्छा चलो ठीक है आज से मैं किसी यूट्यूब वाला से बात नहीं करेगा माई प्रॉमिस्ड ओके आपका मर्जी है जो करना है करिए जो बोलना है बोलिए आनंद बिहारी जी आनंद मिश्रा जी
जेदिया जों मानखो बिबारि र' ओंखाम जादों दसेनो आथिया मा ओंख्रि जेदि ओमफ्राय जोङो दिपालिया मानखो आंनि बैसोखौ नुबाय दा नों आं बेसे जाखो है नुवाखै आं नायाखै आं बैसोखौलाय आजिखालिलाय डेट अफ बार्थ खमायना लाबानो जायो आरो जोंहा जेदिया मानखो हाग्राबारि होनना मिनिदों आरोना मा हाग्राबारि जेदि मजा जानना ला थाब-थाबनो सो थैंक यू सभी को मेरे लाइव स्ट्रीम में ज्वाइन होने के लिए और कौन-कौन है कमेंट करिए गाइस गासिबो जोला गोजासै आंनि एलबियाव 16 लाइक दं सो थैंक यू जोंहा दिपालि लाइक होनायनि थाखाय मा ओंख्रि जेदि एमएमबियाथ' गैला खामेनानो गावनियावबा दे बिबारि आनैसो दे सिनायथि दे खामेन्ट हो रेगुलारनो अफ अनबाबो जालायथारो ओमफ्राय मालायनावबा खामायनानै फैया बाला जोंहा बिशाल ब्लगा हाय होनदों आरोना फैफिनबाय आगै ना अहाय थांखायाखैमोन हाजोमा बसुमतारी आगै फैदों जोंहा गोजोननाय थाबाय हाजोमा आगै स' थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा हाय आब' सना लाइक दान आब' सना होनदों आरोना गोजोननाय थाबाय आगै सना आंनि एलबियाव फैनानै लाइक होनायनि थाखाय थेंक इउ जाखांबाय नामा हाजोमा आगै मा ओंख्रि जाखो ओमफ्राय जोंहा दिपालि बसुमतारी मानखो स्कुल फरायनाय समनिखौ सोलायनो हायो नामा होनदों आरो हाया जाबाय हायैनि खोथायानो गैया जोंहा हाजोमा बसुमतारिया अन होनदों आरोना स्कुलाव थांनानै गोदान सार्टिफिकेट दिहुनहैबानो जाबाय आरो बिलाय बिनि हिसाब मथे लाबानो जाबाय आरो उन्दै लायोना बोराय लायो जोंहा आमाइसा मानखो आनैसो बिबारि खदालगुरि होनदों आरो गाहेन बोराय साला गाहेन उवाल हाग्राबारियाव गब्र'हैनानै दासो फैनो रोंदों बाला आमाइसा गाहेन माराम जानाय आमाइसो हाजोमाया जोंहा मानखो आलु ना आब' सना आथिया आलुजों नाजों ज' ना मा जाखो ना आलुवा झल नाया फ्राय आरोना बाराद्राय खामेन्ट फरायबाबो नै गोदनायानो थेर थेरायबावोसो आंना बुरिनायखाय अनाबो सना होनदों आरो आथिया मा खालामगोन नोङो अन थालायलायनाय आनन्द ने क्या बोला बेनोथ' प्रब्लेम जाबाय आंहा दहायनि थाखायनो देहानि थाखायनो निजा भिडिअ बानायासै आं नाथाय गुबुननि थाजायसो अन्नानै हर मानि सहाय होबाय बेयावबो आरो जुदि हासि आराय आपका बात को जोंहा दिपालिया मानखो आं 19 बोसोरावनो हाबा जादोंमोन है 19 बोसोराव देरद्रायबावबायसो मालाया 11 12 13 हाबा जायो दिपालि ऐसे गलत मत समझना आनंद मिश्रा जी आनंद बिहारी जी जेदिया जोंहा मानखो आनंद बिहारी मारामिया खारबाय नामानो खाराखै खारनो रोङाखै दाबो थाब हाबा जाबा गोबाव रायजो मोनजायो आथिया दे जेदि नोंसोरनो थाब हाबा जाबाय नोंसोरनो गोबाव रायजो मोनजादो मोजां रायजो जादो जुग जुग जिउ जोंहा आमाइसा मानखो आनैसो बिबारि माथो उवालानो गोथौद्राय जाबायनो होनदों आरो सोरनिया नोंहासो उवाल गोथौद्रायाव सोब्रे हैफ्लांदों अबे हाग्राबारियाव माहाय थाव नोंसो मिन्थिगोन दा हाजोमाया जोंहा अन होनदों आरो जेदिया ओइ मानि हो होनदों आरो सोरखौ होनो नोंलाय
कमेंट नहीं आ रहा है सभी चला गया कौन है कमेंट करिए थांमारबाय नामासै जोंहा आनन्द बिहारियालाय जोंहा एम ए बिमानखो माखौनो फोमोननो हानाय नंला बे गायहेना होनदों आरो नङाबा माखौबा बिदैदैनो दोनबाय थाखो एरनाय नामा एसे जोंहा दिपालिया मानखो अखन्दा र खन्दावबो थाब हाबा जाबाथाय रायजोखौ मोजां मोनजाथारालै बांसिनसो टेनसन जायो बाराद्राय उन्दैद्रायाव हाबा जाबाबो आरोना ना मा होनखो दिपालि आनाने क्या बोला आयौ मानो दांखो फरायस्लामबो होआसै बाला आब' सना आइदि हर आब' सना आइ हाजोमा गैया आइदि गैयालै सिगांसो मोननाय दंमोन बेखौ सालायलाना आङो गैलानो बियो मिसाखौलाय मा होननो आइदि लानायफ्रा मोजांसो नङा भिडिअबो नायजाया मा नायजाया ओमफ्राय हानायमानि मेन चेनेलफोरजों साब लानायासो मोजां हाजोमा आगै नोङो आइदिजों लाबा भिडिअबो नायजाया माबो नायजाया बेखौथ' माबायाना इउस खालामाना मानसिफ्रा जास्ट 1K खालामनायनि थाखाय साब बारायनायनि थाखायसो ओंखायनो आंबो दाना आइदिबो लाला आइदिबो बिला आंबो जाय बुजियो मानसिफोरा बिसोरसो थाब हाबा जायोलै हा जाय बुजियो मानसिफोर बिसोरसो थाब हाबा जायोलै बुजिनाय मानसिया गोबावजोंसो हाबा जायो गाइसमोन बिदिसो जालायबाय जोंहा जेदिया मानखो टेनसना हाबा जाबा एसे टेनसन जाखायोलै दिपालि सना होनदों आरो हाबा जाबालाय आरो बे बाला गुदुङावनो गाब्र'नाय जाहैयो नालाय फारसेनिफ्राय रिस्क लानांगौ जायो नालाय ओंखायनो आरो सुमिनागि मा जाखो देग'ग' जाहरबाय ओइ बिबारि बिदिसो ना नोंहो होनदों आरो औ बिदिसो दा दे ग्रें ग्रें रायजो जादो जेदियाबो रायजो जाबाय नालाय माथो जोंहा एम एम बि आमाइसोआल'सो थासै रायजो जानो आनाना मानखो जोंहा एलबि नुबाथाय लाइक होनानाबो फैनो लुगैयो नाथाय लाइकल' होना फैबा मिनाय नङा नुनाय नङा सानना मोनसेबाबो कमेन्ट हरना लाइकल' दे होनना खिथाबाबो आरो मबाइल चार्ज बा देहा थिग नङा होनबाबो जों फोथायजायासो आंखौनो होनथारदों बियो साला दिहाय दे आनान बिहारि होनथारलांनोखौ दिनैनिफ्राय दिपालिया जोंहा मानखो आंहाथ' जेबो हिनजावनि टेनसन गैखायामोनलै होनदों आरो माथो टेनसन दंमोन होनबालाय दिपालि जोंहा जेदिया मानखो सोरनि राव खोनादों हो बिबारि बिदिसो होनो अबहाय सोरनि राव खोनालाबायखो ओमफ्राय जोंहा सुमिता जोंहा मानखो हाबा जाब्ला टेनसन जायो नामा आब' होनदों आरो हाबा जाग्राफ्रासो मिथिसिगोन सुमितागै सों बैसोरनाव सोरनावबा सोरथो गुजुफैया हो होनदों आरो है जोंना लामा सेरना ओमफ्राय नांजाबनाय जोंनि खाथियाव दंना फेमिलि दंना बिसोरना हौवा मानसि थाया आरो फेमिलिफोरना पागल जेदिया आंखौसो माबासो सानलायलांबायदां हाय
आं हाबा जालालै अब्ला आब' होनदों आरो। देनां बोरायबा बुरिबालाय सोर फिनांगौ? जानांगौसो दा। ओइ देखख' लोदो मा ओंख्रि जाखो नोंलाय होनदों आरो। ओंखाम जायाखै दिनै आङो मेगिसो जादों। थगायदों हो होनदों है फोथायाबा था जेदि। फोथायबा फोथाय फोथायाबा था। 12था ग्रोब जाबाथाय दोनगोन दे आङो लोगोफोर। जाखांबाय होनदों आरो नोंखौसो जाखांबाय होनखोना आंखौसो सोंखो आमायसो जाबाय आङो मेगि बानायनानै जादों। दिपालिया जोंहा मा होनखो जिउआव आंनो फैसासो नांगौ होनबाबो गासिबो साननाय जाफुंनो हायो होनदों आरो। फैसाजोंलाय आरो सब खामानि खालामनो हायो बोरायबालाय नोंनि फैसाया जेबो खामानि होआ। जेदिया जोंहा मा होनखो नोंनि थाखायनो बेसे खस्थ' खालामदों आं आरो थगायदों आयौ आयौ जाला हारामि गोसो सुग्लाय मोनलायनाय मा बाथ्रा होनलाबायखो सेदियालाय। जोंहा सुमिदा गैया मा होनखो आं अखन्दा जाना थानोसै आब' एयाराबो बिजिसो मालायनो ए नोंहालाय दहाय माथो आंनि नङा होननाय ओमफ्राय दालाय माथो दुखु मोनफैखो? सुमिदा जोंहा मा होनखो आगैया आं अखन्दा जाना बेखौ फरायबाय आं। ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो माबाया जेथिया एम ए जाखांबाय होनदों आरोना। ओमफ्राय मा होनो जाखो बेलाय आमायसो 12था जाबाय ए माने नों थांनो लुबैथारबाय आरो आमायसो गावनियावबा घन्टा घन्टा 1.5 घन्टा थानानै होयो। आधा घन्टायानो जायाखै नों आंनाव फैनाया साला। कमेन्ट हरालासिनो बेसे उन थाना होयो नोंनाव अननानै अनब्लाबो अनजाया निमाव हारा। जोंहा दिपालिया माबा जेदिया मा होनखो दिपालि थु बिदिब्ला जोंहा दोनखारलांसैनो ए दिपालिखौनो माबा सानबायदां बियो हिन्जाव सिख्ला सानबायदां। दिपालिया हौवासो हिन्जावनि नामखौसो लादों बियो जेदि पागल। जोंहा बिजाब ब्लगा मा होनखो